नैबे बेंटल गेट एकदम सापागुरि ओमफ्राय बे माबानि बिआरपिएलनि खाथियाव 256 नं दाग नम्बर हायाव जों दंफैयो आरो बे हाया मिलनज्योति महिला समितिया आवग्रिना लानाय बियो आरो बे हाखौ 2000 सननिफ्रायनो बिसोरो दखल खालामना लादों आरो बेयाव गोबां आबाद मावबोदों बिसोरो रबार बागानबो खालामबोदों आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आबाद मावबोदों आरो बिनि थाखाय खाथिनि बिआरपिएलआबो बिसोरनो 1.5 लाखसो थाखा सहाय हरदों बिसोर खामानि मावनो थाखाय आरो बिसोर बेबायदिनो बे हाखौ दखल खालामना लाबोदों आवग्रिना लाबोदों आरो बे हानि पजिशना जाहैबाय बियो मण्डलनि रिपर्ट बादिब्ला बियो 256 नं बियो बिजिआर लेन्ड ओमफ्राय बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो होननानै बेखौ मण्डला रिपर्ट होदों नैबे मण्डल रिपर्ट बियो दा गथे बे गावनि सिगनेसार होनाय दा बेखौ बिजिआर लेन्ड होनना बुंदों दा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव दा बे हिसाबै बे ट्राइबेल मानसिफोरा जमा दं आरो माखासे राजबंसिबो बेयाव दंफायो राजबंसिफ्रा बे जायगानि फुराना मानसि बे गोजानाव गोदोनिफ्राय थाबोनाय बिसोर मानसिफ्राबो आरो ओरैनोबाबो राजबंसिफोरखौबो मोनसे माने गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय फुराना गवालपारा जिल्ला बिसोरखौ माने प्रटेक्टेड क्लास होननानै बिसोरखौ माने माबायाव आयेनाव स्वीकृति होदों माने थलुवा राजबंसिफोर जाबाय फुराना राजबंसिफोर बिसोरखौ बुंदों आरो दा गथे बेयाव बिसोरो ज' जालायनानै जे मिलनज्योति महिला कमिटि दानानै जे बिसोर हाखौ आवग्रिना लादों आरो बे हाखौ बिसोर मोननांगौ आरो मोनगोन बिसोरो बेखौ रावबो बादा होनो हाया आरो अलरेडि बिसोरखौ माने बे हाखौ दखल खालामना लादों होननानै जा मण्डल रिपर्ट होबाय बे मण्डल रिपर्ट होनायनि उनाव ओमफ्राय थांनाय बोसोराव बिसोरनो बे हाखौ एलटमेन्टबो होनाय जाबाय आरो बिसोर एलटमेन्टखौ लानानै बिसोरो खाजिनाबो होबाय दा गथे एलटमेन्ट मोनखानाय खाजिना मोनखालायनाय बे हाखौ दिनै माने गुबुननो होनो नागिरनाय बे जिनिसा खुनुदिन जानो हाया नों मोनसे हाखौ सासे मानसिनो होबाय जेब्ला मोनसे कमिटिनो होबाय जेब्ला बे कमिटिनोनो हाखौ नों होनांसिगौ बे पारमानेन्ट बियो बे नों बे हाखौनो आरोबाव बेनो होलाय बैनो होलाय बे खुनुदिन जानो हाया जों खोनादों माने मण्डला खोब माने मानसिया माने बारा मोजां नङा साबजाया बे हाखौ सुयो सोरबा होनो नागिरो बा सोरबा होनो नागिरो फैसा लायो बे बाथ्राखौ जों खोनादों आरोखि माने मोनसे हायावनो देवानि खालामो दालाल खालामो बे खयजन मानसिनो लिंबोनोसै मानसिनो होनो होननानै बिसोर माबा खालामो दा बेबायदि आरो बे कमिटियाबो बे हाखौ मोननो थाखाय नांगौबा जों फैसाखौ होनोसै थेवबो जोंनो हाखौ होनांगौ बेबायदि मोनसे माने माबाखौ खालामबाय थादों मण्डला दा बेबायदि दा खालामथों मण्डला बिदि खालाम मोना हाया वान्स बे माने एलटमेन्ट जाबाय जेब्ला बे कमिटिनि नामाव बे कमिटियानो मोननांगौ आरो बेखौ गोदान मानसिनो होनो नागिरनाय बे खुनुदिन जानो हाया आरो जों खोनादों बे महिला कमिटि मानसिफ्रा जोंनो खोन्थादों बे जायगायाव माने हाग्रा एवफैदों आरोखि बिसोरो माने आवग्रिनानै लाखानाय बे हाखौनो हाग्रा एवफैदों मण्डला एवहोदों नामा कयजन मानसि माने कन्ट्राक्टारफोर आरोखि कन्ट्राक्टारफ्रा बे जायगायाव माबा स्टेडियाम बानायनो होननानै माने लुफैदों हा एवफैदों होननाय जों मिथिदों बिथांमोना जोंनो कमप्लेन होदों दा नों मालायनि हाखौ बोरै आन'थराय भाबै नों हा एवफैनो हायो बेथ' गाज्रि जाया होमबा दा बे आइजोफ्रा ज' लोगो लानानै जुदि बेंनानै दोनोब्ला खानानै दोनोब्ला बेखौ मा खालामो होनबालाय पुलिसा बेखौ सहाय होनाय नङा नोंखौ सोर थोनदों आन'थरायजलि मालाय जायगायाव थांनानै नोङो हाया एवहैनो हा नोङो नोंनि हाया जुदि नोंनि दखलाव दंब्ला नोंनाव नामजारि दंब्ला नोंनि हा मोनबालाय जों थांनानै बे हाखौ जों आवग्रिनानै लाहैनो हागोन नामा नोंथ' हायाना जों माबा मोनसे खालामनो हागोन नामा हायाना दा गथे नों मालायनि एलटमेन्ट जाखानाय हायाव नों फैनानै हा एवफैनाया बे इलिगेल बे आनअथराइज बे आरो बे माने पानिसेबोल बे बिदि खुनुदिन जानो हाया बिदि मोना दा नोङो माने स्टेडियाम माबा बानायगोन होननानै माखासे कन्ट्राक्टरा बुंदों दा बिनि गेजेरावनो नैबे माने महिला कमिटिया मैया थांनानै ज'नो लकेल एमएलए पानिराम ब्रह्मनाव थांबाय पानिराम ब्रह्म थांनानै सोंहैबाय जे जोंनि हाखौ नों मानो बिदि खालामनो नागिरखो जोंनि हाखौ सेनो नागिरबाय माने स्टेडियाम बानायनो हाग्रा एवदों मादों बिसोर कमप्लेन होयोब्ला पानिराम ब्रह्म एमएलए गावनो स्वयं बुंबाय आं जेबो मिथिया आंहा बिदि माने खुनु पलिसिबो गैया बे नोंसिनि हायाव जों मानो बिदि खालामफालाय जोंहाथ' बिदि पलिसिबो गैया जों आं माने बेखौ मिथिथारा जोंहा बिदि पलिसि गैया आं जेबो मिथिया बे बाथ्रा बुंदों आरोखि सासे एमएलएआ जेबो मिथिलायै एमएलएनि नलेजाव गैयै बे जायगायाव डेभेलपमेन्ट सोर खालामदों फालाय बे सोर माने माबा स्टेडियाम लुनो नागिरदों बेथ' इलिगेल बियो स्टेडियाम लुनोबा लकेल एमएलए लकेल इएमफोरजों लकेल एमसिएलएफोरजों
सोमोन्दो लाखिनानैसो जागोनथ' दा बिसोर सोमोन्दो गैया मु गैया सोर कन्ट्राक्टर बिसोरलाय बिसोरो माने बे कन्ट्राक्टारफ्रा हयथ' बिसोर खायदा खालामदों बे हाखौ दखल खालामनो नागिरदों बिसोरो बे हाखौ गावसोरनि कब्जायाव लाबोनो नागिरदों आरो बे मन्दला हयथ' थुदुंगा होदों बेखौ मन्दला देवानि आं खोनादों आरोखि बे फैसा जायै जायै मन्दला माने हाखौ बेनोबो होनो नागिरो बैनोबो होनो नागिरो दालाल टाइपनि आरोखि बे थारमाने बे कन्ट्राक्टारफोरनो बेनो माने थुलुंगा होदों आरोखि नोंसोर एप्लाइ खालाम आं माने हाखौ माबा खालामनो हागोन फुखाब खालामगोन होगोन बेबायदि जानो हागौ आरोखि दा गथे बिदि जानो मोना बेखौ हाखौ जिनाखि आइजोफ्रा आवग्रिबाय जेब्ला बे आइजोफोरनि नामावनो थानांगौ हाया आरो आइजोफ्रा मोननांगौ आरो जोंना फानिराम ब्रह्मआबो एम एल ए जानानै बे गावबो मिथिनाया मोजां जे गावनिनो मानसिफोर गासिबो गावनि माने मावग्राजोब गासिबो बे मावग्राफोरखौ नोङो बिदिनो आलाय सिलाय खालाम मोना बे हाया बिसोरनि दखलाव दंब्ला बिसोर मोननांगौ आरो बिसोरनो जिहेतु एलटमेन्ट होखाबाय बिसोरो माने खाजिना होबाय दा बिसोर मोनगोन बिसोरखौथ' बादा होनो हाया आरो मोनसे खोथा आं रायजो राजाफोरनो बयबो मिथिनो थाखाय बुंनो लुबैदों नैबे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे सुप्रिम कर्टनि अर्डार बे माने रिपिटिसन सिभिल नम्बर 748 अफ 2016 बिनि अर्डार दा बे अर्डाराव बे जगपाल सिंहनि होननाय केस नैबे जगपाल सिंह एन्ड आदार्स भार्सेस स्टेट अफ पान्जाब एन्ड आदार्स बे जाजमेन्ट होदों बेयाव बे जाजमेन्टआव होदों जुदि अबेबा बिजिआर पिजिआर लेन्डजों जुदि सोरबा माने लकेल गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा आवगायनानै लाबायब्ला दा बे हाखौ माने इमिडियेट खालि खालामना होनांगौ अल स्टेटफोरनि माने चिफ सेक्रेटारिफ्रा बिदि होनना अर्डार होनाय दं आरोखि अल स्टेट इन्डियानि इसिबां स्टेटफोरनि चिफ सेक्रेटारिफोर बिसोरो बेखौ माने माबा होनांगौ बे हाखौ भेकेट खालामनानै बे लकेल मानसिनो रानना होनांगौ होननानै अर्डार दं दा गथे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ नों बोरै दाननांगौ दोनसाय दा बे बिजिआर पिजिआर हानि आरोखि माबा बिसोर आवग्रिनानै थाखाबाय बिजिआर लेन्ड होनना बुंदों मन्दला ट्राइबेल बेल्ट दं सिङाव बे बिजिआर लेन्ड दा बिजिआर लेन्डआव बिसोर आवग्रिनानै दंखायो आरो बिजिआर लेन्डखौ सोरनो होनो नालाय बिसोर मोनगोन सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो रोखा रोखा लिरदों बेलाय दिस लेन्ड मास्ट बि restored to the Gram Sabha, Gram Panchayat for the common use of villagers of the village. Common use of the villagers of the village. The chief secretaries of all the state government were directed to do the needful. गासिबो स्टेटनि माबाफोर डाइरेक्टर होखाजोब्बाय दा गथे बेखौलाय सोर बोरै सोनांगौलाय बेथ' इलिगेल खामानिखौ मा मावनांगौ अननाय खामानिखौ मावनांगौ आरो बे कन्ट्राक्टरफ्रा बिदि बुजिया सोमजिया आयेनबो बुजिया माबो बुजिया नों ओरैनो माने गावनि माने हा आवग्रिना लाखानाय गावनि मानसिफोर माबा बेयाव माने माबा लाखाबाय बे हाखौ नों सेनो नागिरब्ला बे अननाय जाया होनबा बे गाज्रि जागोन ना दावराव जागोन ना गावजों गाव अननाय जागोन दा दिनै स्टेडियाम नांगौब्ला खाथियावनो बै माबा स्टेडियाम दं काजलगाव माने बेयाव दङ आरो माबायाव बिआर फिल्ड सिङावबो दङ आरो बङाइगावआव दं स्टेडियाम आरो लु नोंसोर दे मेरला हा नागिरनानै लुबानो जाबाय ना मेरला हा दंना मेरला हा दं आंनाव बे लेखा दं ट्राइबेल बेल्टनि हा लेखा दं बिराद बुरजा माबा खालामनाय बै बेगालाबो ट्राइबेल बेल्टआव बिराद मानसि आवग्रिनानै लानाय दं हा सेन लानाय दं बेफोर हाखौ नोंसोर उदां खालामना बेफोर हाखौ उदां खालामनानै नोंसोर बेफोराव लुयोना मायो लु बानायहै स्टेडियाम बानायनो मा बानायहै खिन्थु नोंसोर बेफोराव जेबो खालामा दिनै मालाया जोंनि हाखौ सेन लाफैजोब्बाय जोंनि बेल्ट ब्लकनि हाखौ जोंनि ट्राइबेल हाखौ सेन लाफैजोब्बाय दखल खालामजोब्बाय बेखौ नोंसोर नोजोर होआ जेबो नोजोर होआ गावनि हाखौ जों मालायनो होबाय थायो खिन्थु दिनै गावनि मानसियानो जुदि बे हाखौ लादोंब्ला बे हाखौ जों मानसियानो बाहायबायब्ला मावनानै जाबायब्ला बिसोरो मानो होआ फालाय आरो दाथ' नै माइ रुंबां गायना दङ नै जों नुबाय बे दखलावनो माइ गायगासिनो दं बे हाखौ बिसोर मानो होनो हाया फालाय मा जुक्ति बेलाय मा खारन बेलाय गावनि मानसिया हा लानानै दङ बे हाखौ ट्राइबेल बेल्ट दं हा बे हाखौ नोंसोर बे मानसिनो होनो हाया खिन्थु मालाया सेन लाफैबाय नोंनि ट्राइबेल बेल्ट हाखौ गुबुन हारिया दखल खालामना लाफैजोब्बाय जायफ्रा थानो मोना बिसोरो उदां होबाय बिसोर जेबो खालामनो हाया बिसोर लाहैना बे जेराव बिसोर माने इलिगेल भाबै थानानै दं ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दं बे हायाव नोंसोर थांनानै लाहै बे जायगायाव हाग्रा एवहै बे जायगायाव स्टेडियाम बानायनो थाखाय प्रप'जाल हो जोंहा मा बुंनांगौ दा दंबालाय आयेनाबो नोंसोर बादा होना आयेनाबो सापर्ट खालाम मोनसे हेफाजाब होगोन ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ नोंसोर उदां खालाम आरो नोंसोर खबजावला बेयाव मालाया हाबनो मोना थानो मोना जेराव मारै हासियानो लादों फालाय बेखौ जोंनि माने जायनाखि दा बे कन्ट्राक्टारफोर स्टेडियाम बानायना दोनदों बिसोर थां मेरला नै आंनाव माबानि सिडली सार्कोलनि आन्दाराव मेरला हा दं नै ट्राइबेल बेल्टनि जेराव माने माबानाय माने गुबुनफ्रा हाबनानै थानाय दा गथे बेफोर ट्राइबेल बेल्टनि हायाव जायफ्रा हाबनानै थाबाय बे हाखौ उदां खालाम आरो बेफोर जायगायाव
स्टेडियाम बानायनो मा बानायहै जोंहा आपत्ति गैया खिन्थु बे हाखौ जेराव जोंनि आइजोफ्रा आवग्रिनानै लाखाबाय बे हाखौ बिसोरनो हो बिसोर लाथों बिसोरनो मा खालामनानै जायो जाथों बे जायगायाव दा बेखौ जों दा दिनै माने खावलायहरो आरो जों गोख्रोङैनो बुंनाय जायो बिसोरखौ मदद होबाय थागोन बे आइजोफोरखौ